खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बर' हारिनि मोनब्रै माहारियारि आफादनि जे बानजायनायाव बर' हारिनि गासै मोन 14टा माहारियारि आफादफोरा खौसे जाबाय आरो खौसे जानानै बर' हारिनि बा बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय ओंखारबोदों गासै बर' हारिनि मोन 14टा मैखोम माहारियारि आफादफोरा थारैनो बाखनायनांगोन जे बे समाव बर' हारिनि अलखद आरो बर' हारिनि खैदां खैफोद समाव मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै बे मोन 14टा माहारियारि आफादफोरा गसंथानो थाखाय बिथांखि लानायखौ नुनो मोनदों। मैयानि सानाव बड'फा हाउसाव गोबां गोनां बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि माहारियारि आफादफोरा सावरायलायनायखौ फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे गोनांथार सावरायलायनाय आयदायाव मोनथाम बिथांखिखौ लानानै फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय थांखि लादोंखौ फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा गिबि बिथांखि बायदि खौसेथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय दा आरो इयुननि थाखाय बे मोन 14टा माहारियारि आफादफोरा खौसेयै दा आरो इयुननि थाखाय खामानि मावलांनो थाखाय बिथांखि लानाय जानायखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो नैथि बिथांखि बायदि बे समाव बर'नि आरोबाव गोबांथार आफादफोर दोल संगठनफोर दङ आरो बेनि अनगायैबो पलिटिकेल नन पलिटिकेल जे आफादफोर बै बिथांमोनखौबो फैबाय थानाय समाव बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय आरो बर' हारिनि माहारियारि बादखौ लानानै फैबाय थानाय समाव बैफोर आफादफोरखौ पलिटिकेल नन पलिटिकेल आफादजों सोनारनानै थानाय बै आफादनि दैदेनगिरिफोरखौ आरो बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव खौसे खामानि मावलांनो थाखाय खावलायनायनि थाखाय बिथांखि लानायखौ फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो मोन 14टा माहारियारि आफादफोरा जिहेतु खौसेथि जाबाय बे खौसेथि जानायखौ बा खौसेथियै मोनसे प्लेटफर्माव खामानि मावनो थाखाय फैबाय थानाय समाव मोनसे आफाद दानानै बा मोनसे इउनिटिनि मोनसे आफाद दानानै खामानि मावलांनो थाखाय बिथांखि लानायखौबो फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा थारैनो बाखनायनांगोन जे बे समाव बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय मोनफ्रोमबो जेंना जेंगोनाखौ खौसेयै गसंथानो थाखाय बर' हारिनि जे मोन 14टा गिदिर माहारियारि आफादफोरा खौसेथि जानाया बर' हारिनि इयुनखौ बा बर' हारिनि इयुनाव जे रायजो राजाफोरा बे समाव रैखाथि मोनगोन एबा रायजो राजाफोरा बे समाव गासै जेंनानिफ्रायनो रैखाथि मोनगोनखौ मिजिंथिनो हायो। बे समाव नोंथांमोना मिन्थिगौ जे बर' हारिनि जे बैफोर आफादफोरा जाय 14टा आफादफोरा गावबा गावनि जे जेंनाफोरखौ बे माहारिनि जेंनाफोरखौ हारसिं बा मोनसे आफादजों बा मोनफा आफादफोराव बिथांमोना जुजियोमोन नाथाय बे समाव बर' हारिनि 14टा आफादा खनसेनो खौसेथि जानानै खामानि मावनाया बा मावनो थाखाय बिथांखि लानाया फैबाय थानाय समाव जोबोदनो बर' माहारिनि थाखाय मोनसे बाखनायजाथाव आरो बर' हारिनि थाखाय मोनसे देरहासारनायनि इसाराखौ जों बुंनांगोन मानोना बे समाव मोन 14टा माहारियारि आफादा बर' हारिनि खौसेथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाया जोबोदनो मोनसे बाखनायजाथाव आरो बर' हारिनि थाखाय बिथांमोना बर' हारिनि गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय जे खौसे ओंखारबोनाया जोबोदनो मोनसे थुलुंगाथाव बाथ्रा होननानै जों बुंनांगोन। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांनाव खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन दे राजखान्थियारि बिथिंजों माबा मोनसे सावरायनानै बिथांखि लानाय जादों नामा होननानै सोंलु खालामदों आरो बे सोंलुआव फिननाय होदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों जे राजखान्थियारि बिथिंजों बेफोरबायदि सावरायनाय जायाखै मानोना बे गिबि खेब सावरायनाय आरो बे सावरायनायाव बेफोरबायदि राजखान्थियारि बिथिंजों सावरायनाय जायाखैखौ फोरमायथिदों नाथाय बे समाव खावलायदों जे गासैबो जे माहारियारि आफाद नन पलिटिकेल आफादफोरा खौसेथि जानानै खामानि मावनो थाखाय खावलायनाया थागोन
एबा खावलायदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनैहाय मोनसे गोनांथार मेल गासै मोन 14 बर'नि आफादफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जायो आरो बे सावरायनाया गुबैयै खौसेथिनि बाथ्रा आरो जोंनि जिखिनि हप्स एन्ड एसपिरेशन जिखिनि जोंनि जेंना जेंसि आरो बर' हारिनि गेरेमसा माहारि दानाय बे बिथिंखौ लानानै दिनै गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बारग' बिएलटि कअपारेटिभ ससाइटि, एक्स.एन.डि.बि वेलफेयार एस'सिएशन, आबोफ दुब्बा बर' समाज, प्राइमारि टिचार एस'सिएशन, बड' डिपार्टमेन्ट कलेज टिचार एस'सिएशन, प्रिन्सिपाल काउन्सिल, अल आसाम ट्राइबेल संघ, बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशन, इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन बे गासै आफादफ्रा दिनै खौसेयै बेयाव थुबुर जायो। प्राय 4 घन्टा जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै गासै आफादफ्रा गावबा गावनि अपिनियन बा बिथांमोननि मोनदांथिफोरखौ दिनै बेयाव हाउसआव प्लेस खालामदों आरो जोबथारनायाव बयनिबो जिखिनि पजिटिभ डिसकासन, पजिटिभ जिखिनि रेसपन्स आरो बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय खौसेथिनि मोन्थोरजों बुहुमनि बर'फोरखौ लानानै हारि दानायनि खोथाया बयनिबो एजेन्डा हिसाबै दिनै बेयाव प्लेस जायो। बे गासै खोथा बाथ्राफोरखौ लानानै आथिखाल थासारि आरो इयुन बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बयनिबो कनसेनसास मोनथाम थांखि आजावनाय जायो आरो सेथि थांखिया जाहैबाय जे खौसेथि, थामोनथा आरो रैखाथि बे बिथिंखौ लानानै गासै दिनै थुबुर जानाय माहारियारि आफादफोरा खौसेयै इयुनाव हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि आजावो। नैथि थांखिया जाहैबाय जे बर'नि आरोबाव गोबांथार आफाद, बे आफाद आरो दल संगठनफोरा बेयाव पलिटिकेल आरो नन पलिटिकेल बे दल संगठनफोरा जाहाथे हारि दानाय, माहारिबाद आरो हारिनि सार्थआव जोङो जाहाथे खौसेयै आगान सुरलांनो हायो। दिनैनि बे हाउसआ बर' माहारिनि साफ्रोमबो बेक्ति, इन्डिभिजुवेल आरो आफादफोरखौ जोङो खावलायहरो आरो बे खावलायहरनायनि थांखिखौ जों दिनै आजावो। थामथि थांखिया जाहैबाय जे फैबाय थानाय समाव दिनै बे हाउसआव गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोना खावलायदों जे थांनाय समफोराव जिफोर खौसेथिनि माखासे एक्सपेरिमेन्टेल प्लेटफर्मफोर बानायनाय जाबाय बा मोनसे कमन मोनसे फराम बानायनाय जाबाय, बेबायदिनो बर' हारिनि जेनुइन माखासे इस्युस आरो एजेन्डाफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बेबायदि कमन प्लेटफर्म, कमन मोनसे बेबायदि माने फराम बा जोङो खौसेयै मोनसे लामाजों हान्थिनायनि बेलायाव गोनां जानाय जि मोनसे मन्च, बे मन्चखौ तयार खालामनानै हाबा मावलांनो हायो नामा आरो बे मोनसे कमन आमब्रेला, कमन मोनसे प्लेटफर्म, कमन मोनसे फरामखौ दाजायो नामा, बेबायदि मतामतआ गोबांनिफ्राय फैदों आरो बेखौ लानानै इयुनाव सानफिननानै रायलायफिननानै थांखि आजावनायनि थाखाय हाबा मावनाय जाथों, बे थांखिखौ दिनै जोङो आजावनानै लायो। दिनैनि सावरायनाया जथेस्थ' पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ, हारि दानायनि थाखाय, हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो आथिखाल आरो इयुन जि बिथिङानो जाया मानो, सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, जोंनि हा हुनि रैखाथि, जोंनि राव हारिमुनि रैखाथि, जोंनि थामोनथा, जोंनि राजखान्थियारि आरो सामाजिक बिथिं गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दिनैनि सावरायनाया जथेस्थ' रिलेभेन्ट आरो जथेस्थ' गुरुत्तपुर्णमोन आरो बेयाव बयबो बाहागो लानायनि थाखाय जोङो हांख्रायगिरि आफादनि जानानै बर' थुनलाइ आफाद, एबसु, एक्स.बि.एल.टि आरो एक्स.एन.डि.बि जों जथायै बयखौबो साबायखर बावदों आरो बर' हारिनि खौसेथिखौ जेब्लायबो जोङो बिथा खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जोङो गोख्रोङै सावरायो। गोजोन्थों।
दिनैनि सावरायनायाव जोङो राजखान्थियारि जेबो थांखि आजावाखै। दिनै प्रिलिमिनारि डिसकासनमोन, बयबो बाहागो लाफैदों आरो बे प्रिलिमिनारि डिसकासननि मुल अबजेक्टिभआनो जादोंमोन जे खौसेथि। हारि दानायनि बेलायाव जोङो इन्डिभिजुवेलि आफादफोरा जों बयबो खौसे आगान सुरलांनांगोन, हाबा मावलांनांगोन आरो बर' माहारियारि आफाद दल संगठना दिनै बयबो इउनाइटेडलि बेयाव बाहागो लादों। जों खौसेयै बयबो आवगायलांगोन, बे दिनै मोनसे माने एग्रिड पइन्ट। आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि बिथिङाव दिनै गावस्रा गावस्रि बा डिभाइडेड हाउसआव दङ। इयुनावबो जोंनि आपिला बेनो थागोन, थांनाय समावबो जों बेखौनो आपिल होदों जे बयबो खौसेयै आगान सुरनो हायोबा हारिया मुलाम्फा जागोन, हारिनि थाखाय बियो मोजां मोनसे बिथिं जागोन, जों बे खोथाखौ हांख्रायबोदों। दा बेखायनो दिनैनि सावरायनाया मोनसे नन पलिटिकेल डिसकासनमोन। हारिनि जेंना जेंसि इसु एजेन्डाखौ लानानै बेयाव सावरायनाय जादों आरो जों मिजिंथियो बे सावरायनाया फैबाय थानाय समाव टाइम टु टाइम जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों हारिनि गासै जोंनि जेंना जेंसि एजेन्डाखौ जोङो टेकआप खालामगोन। गोजोन्थों।